Hello friends, nontonखौ आंना माथोआ गगा मोननानै बारा फुथिनाय नङा दे लोगोफोर थेवब्लाबो ब्लग लाबाय आरो आंना नोंथांमोनखौ माने गोजाम बोसोरखौ बिदाय हरनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना थ' दिनै सकियाव पिकनिक जानो थांदों जोङो लोगो माखाया खावसे थांग्रोबाय जों दा नै सानैसो न'निफ्राय थाबाय थांबाय दं आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दायो जोङो थांनो ओंखारबाय आरोना नै नाय नैयाव थांगोन जोङो बलेर' गंसे सिगाङाव थाबाय आरोना थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बेयो जाबाय फाग्लादिया दैमा आरोना फाग्लादिया दैमाखै थांदों जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि जोङो दायो लोगोफोर सकि पाहारनि पिकनिक स्पट गेट मोनबाय आरोना बैनो गेटआ स' दायो लोगोफोर जोङो सकि पाहाराव मोनफैबाय आरोना थ' नोंथांमोनहा माबायदि पाहारखौ बेनो पाहार माखाया नायलांबाय थाबानो जाबाय बेफोराव गारि पार्किं खालामो आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो बेयो जाबाय अमा बेदर ओमफ्राय नै बयलार बेदर आलौ सामब्राम दिस माबा साराय आलु ओमफ्राय नैबे ओंखाम संदों आरो नायाव ओमफ्राय नै बिसोरो आलु माबा माबि हाबाय दं आरोना A few moments later. बेरायनो थांनि लोगोफोर जोङो दायो माने सकि पाहारनि पिकनिक स्पटनि दखानाव हाबदों आरोना
Pura piknik jaga spot arena ieu. Kita nang buat sound dengan tu. Oh mundira, ya udah ini oh mundira, ini ya. Ini luar mundir. Hei, ini jangan satu. Kawan. Mundir. Hei. Kalau kau kita lagi. Pura par gejar na लोगोफोरनि नै नाय सकि पारबो जाहैबाय नालाय पाहार गेजेर जाखासिगोन दा नायलांबाय थादो स' लोगोफोर दायो जोङो दैमायाव थांना दा आरोना दैमायाव थांनाय नायलांबाय थाबानो जाबाय जों खालामनांगोन आरोना नै इदि माखो नै खिजा बाखलांनि डेन्जार खानै बाख्लायग्रायाबो बाख्ला नोंथांमोनाबो खनसे फैना नायबानो जाबाय जायगाया लकेसनफोरा बरियाखा आरोना नै नायबानो जाबाय ओइ बबेखय नोंसोर सिगां फैग्रोब्रा Dangna gitu, tangannya isi deh. Zaharbaरि दैमाखौसो फैले जों लोगोफोर बारजोंबो थांगोन बाला दानो भेजाल खालामदों आंखौ फैसा एसे प्रब्लेम जाबाय दै गाइस एसे निमाहा होबानो जाबाय Oh, so beautiful guys. Nơi दैमाया माबायदि नुदों दैमाखौ गमायना खुथावर आगायाव ओंखारलांनि लोगोफोर वाव नै नाय लोगोफोर Đây लोगोफोर जोङो दैमायाव दंफैयो आरोना नै लिटु गाइस नै माबायदि दैमाया दैमाया बरिखा आरोना थ' लोगोफोर दायो जोङो बेरायखांनानै ओंखाम जानो थांसै आरोना नै नेबानो जाबाय नै दैया थब्ल'खांबायना मानसिया एकदम गिसि जाजोब्बाय आङो थ' नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ Kamsahamnida लोगोफोर ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर ओंखामालाय Mixing by Monisur Boro. Udah Alviri.
दायो लोगोफोरजों ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै दा दसे मोसानो नागिरदों थ' नोंथांमोना माबायदि मोसायो नायना खोन्थाबानो जाबाय 5 hours later. Mixing by Jonas Brown Production. Production. 5 hours later. सल'फोर दायो जोङो न'आव थांसै आरोना गारि गाखोबाय थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय